गोबां उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ दायो बेवहाय गोबां गेदेर जाथाय जानानै थांबाय आं 30 जानुवारि 2020 मायथाइनि थांनाय 30 जानुवारियाव आं फैदोंमोन दिनै आं रेकर्डिं खालामनाया 1 फेब्रुवारि आं रेकर्डिं खालामनो टाइम मोनथ'वाखैमोन स' आं दिनै खालामबाय गोबां गेदेर जाथाय जाना थांबाय बेवहाय बर' बाप्टिस्ट कन्भेन्सन 106 एनुवेल कनफारेन्स जादोंमोन बोसोरारि स' बेवहाय बिराद गेदेर जादोंमोन मानसिफोर गोबां फैनो लागामोन आरो फैदोंमोनबो स' 30 जानुवारिनि हराव आङो बेवहाय थांदोंमोन ओमफ्राय बेवहाय माने गोबां कालचारनिबो श' जाबाय माखासे भिडिअ आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ आं मोसानाय देखायबाय नङा होमबा आरो बिनि गेजेराव आं माखासे क्लिप्स मेथाइ खननायफोरबो देखायगोन ओमफ्राय बेवहाय माने ओरैबायदि जाथाय जादों अखा माने गोबां जोब हादों आरो लोगोसे बै दिनखालिनो जोंनि बर' हारिनि आर्मिफोर हाथियार गथायनायनि दिनमोनबो ओमफ्राय बे गासिबो गिर्जानि जाय बानायनाय स्टेजनि ओमफ्राय बिनि गेजेराव गासिबो ग्राउन्ड जाय सिङाव जिरायनानै मानसिफ्रा जुथुमा जानानै बेवहाय खोनासंगोन आर'ज गाबनाय मोसानायफोरखौ नायगोन खननायफोरखौ खोनासंगोन नङा होमबा स' बेबायदि मोनसे गुवार माने 12 बिगानि गासै बानायदोंमोन बेवहाय गासै न'आ बायजोब्बाय ओमफ्राय सेस माने खुन्थिया गायनायफ्रा गुजोबदों माने बुंनाय मथे बेवहाय खुन्थियाया माने 1 फुटल' गायनाय जादों लोगोसे बेवहाय माने बिराद गिदिर जाथाय जानो थांबाय आरो माने मानसि थैलायनाय जाबाय बेवहाय गासै बुंनो थाङोबा सासे थैदों बेवहाय आरो लोगोसे उनावहाय बेवहाय 4 थैबाय आरो जखम जानाय बायदिनो ओमफ्राय बिनि गेजेराव माखासे हस्पिटालाव लांबाय हस्पिटालाइज जाबाय माखासे बेसेबां मा जाखो बेखौ दाथ' गैथ'आ दा 7 रेकर्ड जाना दं आरोना बुंनाय मथे बाट बेवहाय गिर्जायावनो सासे थैनाय जाबाय आरो गोबां दुखुनांथाव बाथ्रा ओइदिनखालि जाथाय जाबाय आंबो दंमोन बेवहाय केमेराबो लादोंमोन आरो गथ'बो दंफायोमोन आंजों ओमफ्राय बेवहायनो बेबायदि जाथारबाय केमेरायाबो दामि जाहैबाय आरो बिनि गेजेराव बेखौबो बासायनांगौ अखा जोब हादों सिबाथ' गाज्रि जागोन गथ'आबो सेस माने गोलैजोबदों आरो औवा सौवा बे मानसि होसिना एखेबारे आंथ' कारेन्ट शटसो नांजानो गिदोंमोन आरो स' बे जाथाय जादोंमोन 30 जानुवारियाव ओमफ्राय दा एसेबां गेदेर घटना जानायनि थाखाय बिसोरनि जाय एसेबां रां खरस गारनाय माने बेफोर फैसा कालेक्सन खालामनानै बेवहाय न' बायदिसिना देरा माने लुनाय बे माने प्रग्रामनि थाखाय बानायनाय दखान मार्केटिं बायदिसिना सोब गासिबो नुकसान जाजोब्बाय लस जाजोब्बाय फैनाय मानसिफ्रा हरजों हर थांजोब्बाय आरो सोरबा थालांबाय आरो थांफिनबावबाय अखानायैनो गोबां माने स' बेबायदि जाथाय जादोंमोन ओमफ्राय नोंथांमोननो माखासे क्लिप्स देखायनानै होनि नोंथांमोना नायबानो जाबाय हेल' गाइस आं दायो उदालगुरियाव थांगासिनो दङ उदालगुरियाव खृष्टानफोरनि मोनसे सभा जागोन बेवहाय एनुवेलि गेदेर जाथारो बेवहाय आंखौ सासे आब'आ आंखौ इनभाइट खालामदों बेवहाय थांनो थाखाय स' आं बेवहाय दा थांगासिनो दं आं दा स्टेशनाव दङ स' ट्रेनखौ नेदों दा ट्रेन गाखोनानै थांसै गोबां गोजोनथाव खौरां जोंनि बर' हारिनि गासिबो आर्मिफ्रा दिनै सारेन्डार जाजोब्बाय हाथियार गथायजोब्बाय आं सानो जोंनि बर' हारिनि जाय डेभेलपमेन्ट जाय बे स्टार्ट जागायजेनहांबाय 106 एनुवेल कनफारेन्स BBCनि बेयावनो जागासिनो नै गाइस जेराव फैदोंमोन बेयाव नुफैबाय बेनो जोंना आब' जिरिनि न'आ गाइस मोनफैबाय आं जाय जायगायाव फैदोंमोन सैताननि अर थांबाय होनना बुङोना सैताननि अर थांबाय होनना बुङोना लाइट होना कारेन्ट होना इलेक्ट्रिसिटि होना बेखौ नोंना मा नाम मोनलाय जेनि बिसिनाव फैदों आं दिनै बेरायनो उदालगुरियाव अखासो जाबायना ना जों मिटिङाव थांनो नागिरदों सभा होनो सभा बेयाव थांनो नागिरदोंमोन अखासो हाना होबाय ओमफ्राय जोंखौ आब' जिरिया थांफेरबायना बेयो मादैया आबै गिदिर दंना ओं आबै गिदिर दं नों आबै जायो दा खेबसे थांबाय आबै लथि ओमफ्राय आबै मा होनो बै सासेया आबै लथि सासेया सासेया आबै आं
क्लासाव फरायखो नोङो? थाखोनैयाव फरायगासिनो दङ। स' अखा हादों जोंहा बबेयाव थांगोन दा अखा हाखांबाथाय जोंनाव साथा गैया। लोगोफोर अखा हाखांनानै आरो हाफिनबावबाय नै ट्राइफैबायानो नै दै स्राव गबायानो। स' मेथाइ खनगासिनो दं बेयावहाय। दायो ओजों फारसे गोग्लैसिगोन। लास्ट खोनासंबानो जाबाय लास्टआव माबायदि गाबख्रावनाय खोनादों गोग्लैसिगोन बे। गिर्जा बायखांनानै बेवहाय मानसिफ्रा फैजोब्बाय अखा सिजोब्बाय मानसिफ्रा गासिबो। अखा सिनानै सेस जाजोब्बाय। औ गैला। जाबाय जोङो। बे बाइकजोंजोब्बायना सेस बाइकजोंजोब्बाय बावजोब्बाय। गुड मर्निं गाइस दा सबाव फैदोंमोन आं नोंथांमोननो भिडिअखौ खोन्थाबाय। गोबां मैया थांनाय हराव माने 30 जानुवारियाव माने जेरै बर' बापटिस्टनि मोनसे एनुवेल कनफारेन्स जादोंमोन ख्रिस्टानफोरनि। स' बेयावहाय आं फैदों आलासि महरै आलासि जाफैदों आं बेवहाय। आब' जिरि आंखौ लिंहरदोंमोन। स' आं दा सनाय खावरं उदालगुरियाव दङ। गोबां अखा हादों लोगोसे न'आनो बे स्टेजनि ओरै मानसिफोर जिरायग्रा जायगा फुरा बायजोब्बाय। बिराद गिनो गोनां जाथाय एखेबारे। जोंबो दंमोन खारबाय थिगसे अखा सिजाजोब्बाय। ओमफ्राय आं जायनि न'खराव दं बिसोरनि न'खराव सासे नानि दङ। बे नानिजों आं फट'खौ देखायनो होनदोंमोन। स' भिडिअखौ देखायखादों एसे साफायनाया लाफानानै। बे नानिया एखेबारे गाब्बाय बेखौबो लाना खारबाय आङो एखेबारे सेस होसिनजोबखादों आरो जेने थेने खारबाय। सोरबाथ' होसिनजाजोब्बाय। साफाफोरा मानसिना होसिनजाखो खारख'जोबनो हाया एखेबारे नारलायलायनाय मालायनाय जादों एखेबारे। कारेन्ट आंथ' गिनाया आंनि मेन गिनाया मा कारेन्ट इलेक्ट्रिसिटि सक नांगोन नामा एखेबारे बिसोमोन एखेबारे ओमफ्राय खारबाय खारनो जेने थेने हाबाय। स' आं दायो मोजाङै दङ। दाहाय अखाजों माबाया गिर्जा बायनाय गिदिरनो 106 एनुवेल कनफारेन्स बर' बापटिस्टनि बेवहाय बायनायखौ
मिस कल होदों आंबो बिजि मोनलै फंबाय एबारे एनुवेल कनफारेन्सआव बेबायदि जाथाय जादों। जाथाय जानाया 106 एनुवेल कनफारेन्स BBC उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जानाया आंबो दंफैयोमोन बेवहाय आंबो साखि जे दिनखालि 30 जानुवारि खालि फार्स्ट जागायजेननायसो बेदिनखालि अखा दसेनो दामब्रा बायदि हाबाय ओमफ्राय बेनि गेजेराव आरो बन्द जाबाय आरोबाव बन्द जानाय समाव जों थांलायबाय बेवहाय अखा माने हाखाबाय नालाय स' बेयावनो आरो अखा दामब्रा हाफिननानै बे जाथाया जाबाय आरो गासिबो गुरुबदों आरो खुन्थिया गायनायफ्राबो न'निया बे गुजोबनाय जादों आरो मानसि थैलायनाय जाबाय लोगोफोर बेवहाय सासे मानसि थैबाय हिन्जाव मानसि आरो बेनि गेजेराव बंगुरिं होनना बुंनाय जादों बंगुरिं होनो जायगानि गामिनि बे हिन्जाव मानसि थैनाय आरो बेनि गेजेराव हाजो जुलिथिजायनि 7 मानसि थैबाय आरो हाजो जुलिनि आरो खाथियाव थानाय मिसि सनाय गोबां जायगानि मानसिफोर माने बेवहाय माने जखम जाबाय दायो ओमफ्राय देहा फाहामसालियाव दं ICU दङ
गोबां गिदिर जाथाय जाबाय गासै 7 थैनाय जाबाय आरोना ओमफ्राय बै 7 माने गारजों एक्सिडेन्ट जानाय बायदि थैनाय जादों माने लांनायाव ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बे हिनजाव मानसिया बेवहाय गिर्जायाव थैनाय जाबाय आरो बिराद बुदों होननानै दा बोरै गोग्लैदों आरो खुन्थाया बोरै गुदों स' गोबां माखासे मोजांबो बुंनो थाङोबा बेलेग जायगाथिं अन्थाइ गोलैदों होनदोंमोन जुदि ओइदिनखालि बे जायगायाव जुदि अन्थाइ गोलैनायमोनब्ला सानदोंमोन मा जागौमोन ओरैनो फारसेथिं बायबाय आरो फारसेथिं अन्थाइ गोलैनांगौबा आंथ' आंना केमेराबो आरो फारसेथिं बे गथ'बो दंमोन बिराद बिपद जासिगौमोन ओरैनोबा बेनिफ्राय जेने थेनेसो बासायबाय स' बेनोमोन जाथाया लोगोफोर नोंथांमोनहा नायबाय आरो बिनि गेजेराव एसेबां माबा नङामोन बेनो मानसिफोरा माने जखम जानाय दंब्लाबो मासेबां माने 50% हामनाय आरो 50% माने चान्स थानाय 50% चान्स थानाय बिदि दङ जाथाय जानाय आइसिइउ स' मा जायो नायनोसै इसोरनाव बेखौनो आर'ज गाबज्रियो कि बिसोर गासिबो मोजाङै जाथों आरो हामथों थाबैनो आरो गेजेराव इसोरनाव बेखौनो आर'ज गाबो कि जायफोर मानसिफोरा हिंसार जालांबाय बिथांमोना इसोरनि खोथाया बुंथों खुलुमबाय